खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोना सानदोंमोन खोमा फेब्रुवारिनि 20 तारिखआवनो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जै 8000 फैसाखौ मोननो हासिगोन होननानै नाथायबा नोंथांमोना दायो फैसाखौ मोननो हाला जोबोद मोनसे गाज्रि खौरां होननानै बेखौ बुंनो नांगोन नोंथांमोना फेब्रुवारिनि 20 तारिखआव नैबे अरुणोदय स्किमनि जै 8000 फैसाखौ मोननो हाला नोंथांमोना समफोरनो मोननो हासिगौमोन नाथायबा दायो मोननो हाला दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखौ खोन्थाहरनो सानदों जुदि नोंथांमोना फेब्रुवारिनि 20 तारिखआव 8000 फैसाखौ मोननो हालाबा नोंथांमोना माब्लाथो मोननो हागोन आरो बिनिफ्राय 8000 आरोबाव नोंथांमोना फैसा मोननो हाबावलासो दा 8000 मोनाबा बेसेबां हाजारसो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन आरो मा खालि नोंथांमोना मोननो थांगासिनो दं आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयासो नोंथांमोननिसिम दायो बेखौ बुंथिनानै होबाय जे नोंथांमोना फेब्रुवारिनि 20 तारिखआव अरुणोदय स्किमनि जै 8000 फैसाखौ मोननो हाला होननानै नोंथांमोना फैगौ मार्चनि 10 तारिखआवसो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन होननानै जोंहा एनाउन्समेन्ट खालामना होबाय दा बिनिखायनो नोंथांमोना फेब्रुवारि 20 नि जायगायाव मार्चनि दायो खै तारिखआव मोनगोन 10 तारिखआवसो नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा बिनिफ्राय 8000 नोंथांमोना मोननो हाया दा 8000 नोंथांमोना मोननो हायाबा बेसेबां मोननो हागोन ना नोंथांमोना 9000 फैसा मोनगोन जाहैबाय मार्चनि 10 तारिखआवसो दा बेनो आरो गाज्रि रादाबबो होननांसिगोन ओरैहाय मोजां रादाबबो होननानै बुंनांसिगोन खावसेथिं नायोबा मानो होनोबा नोंथांमोना फेब्रुवारिनि 20 तारिखआव 8000ल'सो मोनगौमोन आरो दा बेखौ दायो एक्सटेन्ड खालामनानै नोंथांमोननिसिम दायो खै तारिखआव सोना होनो नागिरखो मार्चनि 10 तारिखआव नोंथांमोननिसिम दायो अरुणोदय स्किमनि जोहै 9000 फैसाखौ सोना होनो नागिरबाय दा बिथाङा मा बुंदों आं नोंथांमोननिसिम बेखौबो खोन्थाहरनो सानदों जे नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहैथ' मोनफ्रोमबो मासनि नोंथांमोना 10 तारिखआवसो मोननो हाखायोमोन नालाय दा बेनिखायनो बिथाङा बुंदों आरो अरुणोदय स्किमनि जोहै नोंथांमोना मोनफ्रोमबो मासनि 10 तारिखआव मोनो नालाय दा बेनिखायनो आङो मार्चनि 10 तारिखआवनो सोना होनोसै 9000 फैसाखौ आं सोना होनोसै होननानै बिथाङा नोंथांमोननिसिम दायो एनाउन्समेन्टखौ खालामना होबाय बेखौ थगायनायानो होननानै बेखौ बुंनो नांगोन मानो होनोबा इलेक्सनखौसो खाथियाव बिथाङा थांनानै फैसाखौ हैनो नागिरदों जेनेबा इलेक्सननि एमसिसिआ दायो मार्चनि 2nd उइक जेनेबा मार्चनि 15 तारिखफ्राव नांहैनायनि गोबां चान्सआ दङ दा बेनिखायनो बिथाङा इलेक्सनसिम बेखौ लांगासिनो दं आरो इलेक्सननि खाथि एमसिसि नांनायसिम खाथि बिथाङा लांगासिनो दं जाहाथे नोंथांमोननो माने फैसाखौ होनानै माबा मोनसे नङा माबा मोनसे बिथाङा बाथ्रा बुंनो हायो बिनि थाखाय बे खामानिखौ बिथाङा मावदों आरो गासिखौबो बिथाङा दायो इलेक्सनजों लेनदेन लागासिनो दङ थिग बेबादिनो जीवन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि स्किमनि फैसा सोनायाबो थिग बेबादिनो एक्सटेन्डनिफ्राय एक्सटेन्ड जागासिनो दङ जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ थांनाय फेब्रुवारिनि 10 तारिखआवनो मोननांगौमोन लाइमोनफ्रा नाथायबा बेखौ मोननो हायासै दाथ' जेबो खबरबो गैला खै तारिखआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ मानो होनोबा एमसिसिआ फेब्रुवारि मासाव नांला एमसिसिआ मार्चनि 15 तारिख बेनि बिथोराव नांनायनि गोबां चान्सआ दङ आरो दा बिनिखायनो बिथाङा बेखौबो दायो एक्सटेन्ड खालामबाय निजुत बाबु आसनि स्किमनि जाय फैसा मोननांगौमोन लाइमोनफ्रा 1 तारिख फेब्रुवारिनि 1 तारिखनिफ्रायनो दा बेखौबो एक्सटेन्ड खालामनानै नै दायो जेबो खबरानो गैबावलासो खै तारिखआव नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दा बेनो आरो गासिखौबो दायो इलेक्सननि नोजोरैसो बिथाङा नायगासिनो दङ अरुणोदय स्किमनि फैसायाथ' बाद दोनबावदो जेनेबा मार्चनि 10 तारिखआवसो नोंथांमोना मोननो हासिगोन 9000 खरै दा बिनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनि नैबे 10000 फैसा नोंथांमोना जासेक रानदों दा बिनिबो एसे दावरावखौ आं मिथिना मोननाय जादों सोरबा बेंकआव थांनानै माने एसे दावराव खालामहैदों होननानै आं खोनानो मोननाय जादों मानो होनोबा चेकखौ दानाखै बायदि होननानै खोनानो मोननाय जानायखाय माने जायफोर बिथांमोना चेक मोनबाय 10000 नैबे दंफां गायनायनि 10000 फैसानि चेकखौ मोनबाय बिथांमोना बेंकआव डिप'जिट खालामखांनायनि उनावबो माने बेंकनि मानसिफ्रा खामानिखौ थाब मावना होयैनि थाखाय मा खालामदों चेकखौ सिफायना होयैनि थाखाय थांनानै एसे दावराव खालामहैदों होननानै आं बेखौ खोनानो मोननाय जादों बेंकनि ब्रान्सफ्राव आरो दा बेफोर बाथ्राफोरा नंगौना नङा आंनिसिम नोंथांमोना गोबानो खोन्थाहरो नालाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आरोबाव गासैबो मानसिफ्रा मिथिनाय बिनि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जादों आरो दा जिखियानो जा मानो चेकखौथ' इसेबां गोबाव बेबायदिथ' लानो नाङा दाननोबो दिनैसिमबो नै मास मोनसेनि सोरबाथ' बारलायलांबाय 10000 फैसाखौ बेंकआव मोननो हायाखै दा बिनि थाखाय एसे रागाबो बिथांमोना जोंबायबो खोमा दा जिखियानो जा मानो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखिनि आपडेटखौनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय सोर नोंथांमोना नैबे रादाबखौ खोनानानै मोजां मोनगो आरो सोर नोंथांमोना गाज्रि मोनगो बेखौ नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय जेनेबा 9000थ' मोनसिगोन नोंथांमोना मार्चनि 10 तारिखआव नाथायबा फेब्रुवारिनि 20 तारिखआव दि नोंथांमोना जेबो मोनला बे मोनसे गाज्रि खौरां जाहैबाय आरो
दा बिनिफ्राय नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ नोंथांमोना सोर मोननो हागौ आरो सोर नोंथांमोना दिनैसिमबो मोननो हायाखै सेखौथ' मोनबाय जानांगौ नोंथांमोना नाथायबा बेंक एकाउन्टआव हाबफैगोन ना हाबफैयाखै बेखौसो आं नोंथांमोननिसिम बुंहरदों आरो जायफोर नोंथांमोना मोनबाय भिडिअ कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहर जायफोर नोंथांमोना मोनाखै नोंथांमोनाबो भिडिअ कमेन्टआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो खै माससो जाखो बेखौबो खोन्थाहरबानो जाबाय दा बे भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना बे चेनेलखौ गासैबो साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों